खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल अनसायगिरिफोरनिसिम। आं दिनै गोनो गोथो माखौ बुंगोन माखौ बुङा जाबाय थादों। अब्लाबो लाब्रा बायदि एसेबाबो आङो बुंनानै होनोसै। गिबियावनो आङो बुंनो सानो, जायफोर आंनि चेनेलाव सोंहरबाय थादों रैखाथि आरो बिग्रायाबो आंजों थाफादोंमोन। बिथांनि मेगनाबो जेब्ला ससमा गानो अब्ला आङो गोसोआव गाबखांनाय फैयोमोन। आरो रैखाथियाबो गुफुराव साननैसोबाबो लोगो मोनदों। नाथाय आं बेखौ उननि समाव मोजाङै स्पस्त'यै खिथालांगोन। आरो जों जेब्ला सोलोंथाइ लादों अब्ला आंनि खाथियाव उन्दुनायनि सासेखौ बारनानै बेयावनो जोंनि सोलोंथाइ लानाय समाव सासेया हर गेजेरावनो थैनानै थादों। जेब्ला जों फुं समाव 3:30टायावनो सिखारनांगौ, बे समाव फोजायोबा बिथांनि जिउआ गैलामोन। नाथाय मा जानानै थैदों बेफोरखौ जों मोनबोदों। नाथाय साफा सानैया बुंहरदों एनडिएफबि दैदेनगिरि एबा सिनियरफ्रानो दिनै बेफोरबायदि जारिमिनखौ लाबोआखै थिगानो आं मानिदों। साननाय दं एनडिएफबि दैदेनगिरिफ्राबो जारिमिनफोरखौ खिथायोब्ला बुङोब्ला खैफोदाव गोलैगोन नामा। दिनै आंबो साननाय दं, दिनै माखौबा आङो दिनै बाख्ल' बुख्ल' बुंनो गोनां जायो। दिनै आं बाख्ल' बुख्ल' बुंनायनि रावखौ हमनो हादोंबा बेखौ मानिनांगोन, आरो हमनो हायाखैबा बे बर' हिसाबै बर' नङा, बेखौसो आं बुंगोन। मानो होनोब्ला आंनो दिनै बाख्ल' बुख्ल'आ ओंखाम जानायनिफ्राय ओंखाम लगायनायखौ आं मानो बुंनो बारो। नाथाय नों ओंखाम जाजेननायनिफ्राय नोङो ओंखाम लगायनाय बेदरा दरबैसे, मा ओंख्रि मा भाजा बेखौ खिथालांनांगौबा नोङो खैफोदबो जानो हागौ। दा जों दिनै बेखौ ओंखाम जानायनिफ्राय गेजेराव लगायनानै ओंखाम खब'से जानाय, बे जोबनायाव आखाइ सुनायखौ जों मानि थाखाय बुंनो गोनां जायो। मानिदों आंबो एनडिएफबि दैदेनगिरिफ्रा दिनै बेफोरखौ जारिमिनफ्राव दिनै फोरमायाखै, बिजाबफ्राव दिनै बेफोरखौ थिखाङाखै। नाथाय साननाय दं, सोरबाया लिरनो सानबाबो आखायाव रां रुफा गैया, माखासे बुंनो सानबाबो दिनै खौसे गैयैनि थाखाय दिनै बुंनो हायाखै, दिनै लाजिनाय मोनदों। मैया दाखालिनि गथ'फ्रानो सोरबा गोदोनि एनडिएफबि दैदेनगिरिफोरखौ दिनै सनमान लानो रोङा। दिनै सोर बानायदों बेखौ? गबिन्दआ बानायदों, प्रमदआ बानायदों। मैया दाखालिनि गथ'आनो दिनै जेरैबायदि माने हिर', माने बुंनो थाङोबा बेफोरखौ जोङो बुंबाय थालायनाङा। अब्लाबो आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। अब्लाबो आङो आंनि मोनबोनायखौ आं खिथालांगोन। आरो जायफ्रा रायजो राजाया आंनाव स्पस्त' मोनजानो लुगैयो बेखौ आं खिथालांगोन। दा आं बेखौनो मोनसे निमाहा बिबावो, जलदबमोननि काहानिखौ सम नांगोन खिथानो, नाथाय आं हायो खिथानो ससेबाबो। नाथाय बिसोरनि खिथानाय लोगो लोगो जोंनि जेरैबायदि जोंहा दिनै खौसे जानांगौनि जोंहा दिनै सम फैगासिनो दं। मानो होनोब्ला जोंहा गोदानै जोंखौ गादबनायनि लिडारफोरनि न'आव जाया लोङा जोङो दिनै आन्दालन खालायनो जोंहा बायध'था जोंहा फैगासिनो दं। सिखा रुवाजों सिलायजों नङा। जोङो दिनै बर' लिडारानो जा, सोरबा बिजेपि लिडारानो जा, जों दिनै बिसोरनि न'आव जों दिनै दर नायहैनो गोनां जागोन, बायध'था फैगासिनो बे समा। गाबोननो जुदि बेरेखा जायोबा गाबोननो प्रमद बर'खौ जेराव सोगोन माबाया हेमन्तआ, नों बुंलायनाङा उमुखखौ सो थेनखौ सो होननानै। बिजेपि सरकारनि माखासे प्लान पुलिसखौ नों जेबो मिथिया, नों गोदानसो। जाथिखौ अननाय दंमोन थिगानो, नाथाय आं बुंनो सानो आबसुनि जानानै इउपिपिएलनि जानानै सानैसो मानसिया कमेन्ट हरदों, गुवाहाटियाव न' सिफायजानाय बर'फ्रा, हाजोआव न' सिफायजानाय बर'फ्रा बर' हारिखौ लाजि फोनांदों। सोर फाग्लानि, सोर बिमा बिफानि अबे समाव जन्म जानाय बेलाय? अमाबैसायाव जन्म जानाय खोमा बेयो, अमाबैसायाव। बिमा बिफानिफ्राय थाखा बिख्ल' जुमाय लोंग्रा, ड्राग्स जाग्रा, आरो
मबाइल गिदिर गिदिर बिमा बिफाखौ बुनानै रायनानै मबाइल बायग्रा मानसि जागोन बियो। आबसुनि नाम लानानै आरो इउपिपिएलनि नाम लानानै बिदि दा बखिहर। बर' हारि जुमाय फाननानै जानाया लाजिथावना, गुवाहाटियाव न' लुना थाफैना लाजिथावनानो। बर' जायगायाव हाजिरा थुजिरा मावनो थाखाय दिनै कम्पानि गैया आरो माखासे गावजों गावनि दिनै एना एनिया बांसिन आरो गावनि जायगायाव हा हु गैला। दिनै गावनि गथ'खौ फोरोंनो थाखाय कम्पानि सम्पानियाव खामानि मावनानै थाफैनानै जि सरखारनि हा दं बेयावनो दिनै न' बां लुनानै गुवाहाटि बायदियाव न' भारा लायोबा नों 5,000 10,000 नङाबा नों मोना आरो नों सिकिउरिटि होग्रोनांगौ आरो बर'फोरखौ गुबुन हारिफ्रा न' भारा दोननो बायो। जोंनि हारिखौ गुबुन हारिफ्रा बायध'थायाव दिनै सरखारि हाफ्राव दिनै न' लुना थानो गोनां जायो। आरो जों दिनै नुदों बै समाव उकिल गगैया ट्राइबेलनि राव बर'फोरनि हा हु होननानै आन्दालन खालायनो गोनां जादों। जोंनि जाथिनि मानसि नङा अब्लाबो दिनै जोंनि रावखौ लानानै माथो होनो गोनां जादों। दिनै फरेस्ट बर'आ दिनै चाइनायाव थानानै बे हा हुनि मालिकखौ दिनै बर'फोरखौनो बुंनो गोनां बायध'था जादों। हेमन्तआ बुंदों मिथिं दावथिङाव बे हा हुआ बर'फोरनिनो हा, जों दिनै बर'फोरनि हायावनो दं आरो बिसोर बे ट्राइबेल हारिखौ मालाबा सरखारनि माखासे प्रजेक्टफोर जायोबा आरो ट्राइबेलफोरखौ सोङा हसिया न' लुना थानायफोरखौ डिस्टार्ब दा खालाम। माखासे बे जायगायाव सरखारनि माखासे खामानि मावोब्ला बिथांमोनखौ अबेबा जायगायाव दोनहरनाय नङाबा बिथांमोननो माखासे रां रुफा होनानै गावबा गाव आश्रय लानो हानाय बिदि मावनायनि उनावसो बिथांमोननि साननाय बा बिथांमोननि सायाव बिजिरनाय जागोन। गोसो मोजाङै बिथांमोना बे जायगानिफ्राय एरायनांगोन। बिथांमोनानो हा मालिक बिदि बुंदोंमोन मिथिं दावथिङाव हेमन्तआ। जुदि एसेबां नोंसोर लेखा गोरोंथारबा मानो बेफोरखौ पइन्टखौ हमाखै? दिनै बोसोरसे मास मोनसे नङा, सोरबाया दिनै 5 बोसोर 10 बोसोर 30 बोसोर सोरबाया 50 बोसोर 60 बोसोर जानाय आरो बे बरबारि होननाय जायगाया गोदो कार्बि बर' रायजो फ्रा बेयाव खेथि मावोमोन, माइ गायोमोन। दाबो जों खोनायो दाब दाब आसामनि जायगायाव गबसार हा दं सरखारनि। गावसिनि हारसा गामिफ्राव गबसार हाफोरखौ दिनै सरकारा फुख्रि गिदिर गिदिर जावबायनो अबेबा माबायाव अफिस लुबायनो बे गबसार हायाव जों खोनादों नामा? खोनायाखै। नाथाय ट्राइबेलफोरनि जायगाफ्राव सरखारनि हा गबसार हा होननानै बेयाव माबा बागान खालायनोनो अबेबा माबा मोनसे खालायनोनो होननानै दिनै बिदिनो लाफिनजाजोब्बाय बर'फोरनि हाया। अब्ला फारसेनिफ्राय दनदर खुगासिनो दं। दा बेखौनो आं खावलायो जुदि आबसुनि जुदि दैदेनगिरिफ्रा मोजां डिसिसन लानानै जायफोर आबसुनि नाम लानानै सोरबा इउपिपिएलनि नाम लानानै बिदिनो कमेन्ट लिरग्रा बुंलाबायग्रा बिसोरनि सायाव नोजोर लानांगौ। मानो होनोब्ला आबसु गाज्रि मोनहोग्रा इउपिपिएल गाज्रि मोनहोग्रा हारिनि गेजेराव बिसोर दावराव खालायग्रा बिसोरसो। माने आबसुनि मानसिया माखासे जायफोर सोरनिबा बुंनायफ्राव गाज्रि गाज्रि लिरना हरनाय आरो माखासे गाज्रि भिडिअफोरबा मोजां गुड स्पिच गुड मर्निं सोरखौबा थेंक्स हरनाय बिसोरनि नामफोरखौ नायबा सोरनिबा बे मोजां मोजां हारिनि माखासे खैफोद आफोदनि बुंनाय कमेन्ट लिरना हरग्राफोरनि नामफोरखौ नाय। बे मानसिफ्रा सोरनिबा मोजां बुंनायाव गाज्रि लिरना हरनोसै बा सोरनिबा मोजां गाज्रि बे लांदां भिडिअफोरखौसो मा बुंगोन बिसोरो गुडफोरखौ नायदो माबा बिबार हरगोन अबा मा हरगोन बे मानसिफ्रानो। होमब्ला बिसोरखौ जों मा बुंगोन? बिमा बिफाखौ सिगि सग' मबाइल बायनानै मबाइल गंनै गंथाम बायग्रा मानसि जागोन बिसोरो। ओमफ्राय जों कमेन्टखौ जों गिदिर सानना लाया। जों बे समाव इनडिभिजुवेल थानाय समाव जोंखौ मोजां मोनग्राबो गाज्रि मोनग्राबो दं। जों बेखौ जों दिनै बेनिफ्राय जों देरबोनाय। आबसुखौ दिनै सोरबाया मोजां मोनो सोरबा मोजां मोना। आबसुनि दैदेनगिरिफ्राबो दिनै बिदिखौ दिनै बारग'बोदों। बे कमेन्ट लिरबानो सोरबाया फासयगोन सोरबाया लाजिनानै थागोन बे नङा। आरो नोंसोर जाय कमेन्ट लिरग्रा जों सिनायो
आरो आंनाव सासे दङ बे सैलेन्ट ना मा बेथ' मस्थ' इन्दिबिखौ सिआइडि लाग्रा मानसिमोन मालाबा लोगो मोनोबा बेखौ भिडिअ खालायगोन आं मोजांनो आरो जायफोर आं सोरबा जों कमेन्टआव लिरना हरग्रा मानसिफोर नुयो बिसोर माने एकदम इन्दिबिखौ नायनो हाखाथारि मानसि गोजाखांगोन ओंखायनो आं फिल्डआव नांनो लुगैदों बिसोरजों जायफोर बर' हारिफ्रा खैफोद आफोदाव गादब जादों बिसोरखौ आं बिसोरनिफ्राय आं बोर लानानै गामसा गाननानै लावथिजों सिखाजों सिलायजों नङा दे फिल्डआव रायजोनि गेजेराव खमलायनांगोन नोंसोरथ' थाखा फैसा गोनां मानसि नोंसोर जिम गेलेयो एकदम जिम गेलेनानै बडिफ्रा एकदम गिदिर गिदिर नोंसिना माने नायथुलायनो हायो बडिफ्रा गिदिर गिदिर जायो नोंसोरथ' हाखानाय नङा नोंसोर जाहैबाय माने थाखा फैसा गोनां गिदिर गिदिर जिमफ्राव नोंसोर गेलेयो लेखा बिजाब फरायनानै एक्सारसाइस नोंसोर गेलेयो जोंथ' दा हाजिरा मावना जाग्रासो जोंथ' हाखानाय नङा अब्लाबो आङो जायफोर खैफोद आफोदाव सरखारजों बानायजादों हारिजों नासयजादों बिथांमोननिफ्राय आङो खुलुमस्रां बिसोरनिफ्राय बोर लानानैसो आं खमलायगोन खिन्थु गामसा गाननासो खमलायनांगोन दै आरो लांथिया लानानैसो खमलायनांगोन नों देरहायोबा नोंखौ आङो नोंनि मोदोमखौ फुना होजोबगोन आं आरो आं देरहायोबा आंखौ थुखैनांगोन नों मोजाङैनो ओमफ्राय बिनि उनाव लोगो जानांगोन बिनि थाखायनो आं खावलायो जाहा था सोरखौबा बुंनायाव जाहा था कमेन्ट लिरलाबायनानै हरनायनि गोजानाव था नोंसिनि कमेन्ट लिरनायखौ बयबो उन्दै गिदिर नायो बे कमेन्ट लिरनाया गिदिर खोथा नङा आरो नोंसोरनो माखासे भाइरास होनो आरो सोरबा आबसु गाज्रि मोननाय सोरबा फिलु गाज्रि मोननाय हारिनि गेजेराव गाज्रि मोनग्रा नोंसोरनो बे कमेन्ट लिरग्राफ्रानो जों दिनै बेफोरखौ नायोबा अब्ला आबसुनि नाम लानानै इउपिपिएलनि नाम लानानै जुदि लिरोबा अब्ला दिनै आबसुसो गाज्रि मोनदों अब्ला आबसुनि मानसिया दिनै बिसोरनि सायाव मोजां गोख्रों राहा लानांगोन बेखौनो आं खावलायो दिनै लोंना जानायाव जों खोनायो प्रमद बर'आ गुवाहाटि गोजौ फरायसालियाव फरायहैनो सोर लोगो मोनदों सोर नुदों दिनै रावबो हारसाफ्राबो खिथानो रोङा प्रमद बर'आ अबेबा गुवाहाटिनि गोजौ फरायसालियाव फरायनाय रावबो हारसाफ्राबो लोगो मोननायानो खिथानो रोङा सोरबा बर'फ्राबो नुवाखै प्रमदआ बेफोरखौ थगायबाय थायो आरो गुफुरनि बिटिआराव हाबगोन थगायबाय थायो नाथाय बेखौ बे लोंनाय जानायावसो मोनसे जकिं बायदि रायलायो दै प्रमद सार गाज्रि मोननाङा आरो दिपेन बर'आथ' मा बुंनो दिपेन बर'खौ गाज्रि मोननाङा दिपेन बर' मानो होनोब्ला लिडार जायोबा रायजाखायो आरो दैज' थानांगोन दैज'आसो मानसिनि देरहासारनाय आरो लिडार जायोबा बखिजाखागोन रायजाखागोन सोरबा माने समाजजोंबो रायजागोन सोरबा पार्सनेलबो रायजागोन सोरबा कर्टैबो मुजु जागोन बेफोरखौ गासैखौबो दैज' थानांगोन अब्लासो लिडार दा प्रमद बर' सार उफाय गैया माने बुंनो गोनां बायध'था जायो दा अननानै नोङो निमाहा होयोबा होदो निमाहा होआबाथ' नोंनाव खोमा हमनानै बिखानांगोन बेनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर'निसिम जाय दिनै गुवाहाटियाव अखा बांखा न' बां सिफाय जादों दिनै बिथांमोनहा गथ' गथायखौ हाजिरा मुजिरा मावनानैब्लाबो आरो बिथांमोनहा बुंदों सरकारा मोनसे मोजां प्रजेक्ट लानायाव खुनु बाजानाय गैया सरकारनि मोजां प्रजेक्ट खालायनायाव जोंनिनो आसामनिनो इन्डियानिनो जौगानाय बेयाव बाजानांगौ जेबो गैया नाथाय जोंखौ बिनि थागिबि होननानै जोंनो थानो आरो आश्रयखौ होग्रोनांगौमोन नाथाय बे अखा बांखायाव जुदि बेमार सेमार जायोबा दिनै सोर सहाय खालायगोन दिनै जानायखौनो सहाय खालायाखै आरो बेमार सेमार सोर सहाय खालायगोन बेखौ दुखु मोननाय दं आरो सरकारा इसेबांदि गिदिर गिदिर कम्पानिनो हगारदोंबा बेसेबां पारसेन्ट लादों आरो जुदि सरकारा मावदोंबा बेसेबां खर'था हगारदों अब्ला बे रायजोनो एसे एनै सहाय होनो हायामोन ना दा आरो गुवाहाटि बायदियाव न' भारा मोनब्रबनो थान आरो बोथोरा बेलेगबा बेलेगमोन ओरैबायदि गुसु ओरैबायदि हाब्रु गुवाहाटि बायदियाव सानसे अखा हाबानो दैबाना जाजोबो 1 घन्टा हाबानो दैबाना जाजोबो अब्ला दिनै लोरजिया दिनै बर' हारिखौ दिनै खालामनानै गुबुन हारियाबो खस्थ' मोनफायो
आरो दिनै जोंहा एकदम बैसोरखौ जों मिथिखायो बिसोर एडभान्स बिसोर दिनै अपेनलि सहाय खालाया सिक्रेटलि बिसोर दिनै सहाय खालायो मालाय बर'ना माबा मोनसे सिक्रेटलि दंना गैया बिसोरनि थाखाय जेनेबा 30 करोड़ 35 करोड़नि थाखाय सिक्रेटलि माबा मोनसे मेसेज हरदों नामा हराखै गुबुन हारिया मालाय मेसेज हरनानै जों बेफोरखौबो खबर दं बिनि थाखायनो आङो खावलायो दाखालि मैयानि समाव जानायनि अखानायै रिपन बरा फैदोंमोन दिनै जोंनावथ' दंना इउपिपिएलआ फैया बिपिएफनि माबायाथ' दुर्गा बर'आथ' गुवाहाटियावनो थायो दुर्गा बर'आ माथो नुजायाखै माने गिदिर डायलग होयो बेबो वाइन शप दं बेहा न'फ्राथ' बिल्डिं गोजा दुर्गा बर'ना दुर्गा दास बर'ना बेथ' हरनो हायोना एसेबाबो दस्रा थाखा हरबाथ' बिसोर बोथिनै बोथिथाम जानो हायो 30 करोड़ मानसिया 20,000 थाखा हराबाबोथ' बे माइरं दै हरनो हायो बा त्रिपाल होफैनो हायो माथो माबायावलाय क'क्राझाराव थांना माथो गिदिर डायलग होयोलै माबायाबो दुर्गा दास बर'आबो माथो माबायाव खैफोद आफोदाव माथो सहाय होनायखौ नुवा थाजोबदो नोंसोर एबार गेलेनांला एबार माने निर्दलि गेलेथोंसै बेनि थाखाय आङो खावलायो आंनि दिनै जि गोनो गोथो बुंनायनि सोदोबाव जायाखै आंखौ गोरोन्थिया आं नुखादों आरो जाखादों बेनि थाखायनो जायफोर अननाय दं एसे फोरोंहरो आरो कमेन्टआव लाजि फोनांनानै जोंखौ जानगार खालायनो हाया मालाबाबो जोंनि बुंनो गोनां अनेक खोथा दं जोङो बिनि थाखायसो जों दिनै बेखौ खुलिदों आरो सोरबाया बुंदों हाजिरा मावना जादों नोङो जाम्बा हाजिरा मावना जाखादों आरो गुवाहाटि बायदियाव ना गोरान फानजेनग्रा मानसि सारेन्डारा आं अल आसामनि बिथोराव बेखौ लाजिनांगौ जेबो माबा गैया जों मा बिजनेस मावो जों सैथो बिजनेस मावनानै सोलिग्रा मानसि जोंबो थोनलायनाङा जों दाबो हाजिरा मावना जायो गुवाहाटि बायदियाव जों फैजेनना ना गोरान फानना जाग्रा मानसि जों लाजिना लाब गैया गावनि माबाखौ गाव खिथानांगोन आरो सोंनाबो नायनो हागोन नोंसोरो लेखा गोरोंबा गियाननिबा मानि थाखाय आरो बुंदों नों एसेबां गियानिबालाय मानो बै न' बुफायजानाय मानसिफोरनो सहाय हैयाखै बुटबक नों नायाखैनो होमबालाय बर'फोरनि इउटुबफोरखौ नाया नोङो जाय मानसिया दा आं बुटबक बुंनो मोनां खिन्थु आं रागानि ख'आव बुंदों जाय फंबायमोनहा जाय सारमोनहा कमेन्ट बानायना हरदों लिरना हरदों जाखालिनो जों थांदों थाफादों एसेबाबो जोङो रायजो राजाजों जोङो थाफाहैदों सहाय खालायदों जेबो हैलायनाङा रायजो राजाजों जुदि मदद हैफाबा थाखा फैसा होलायनाङा बुजिबाय रायजोजों खैफोद आफोदाव नों थांफानानै माथो होयोबा अब्लाबो बिनि अखानायै जोङो प्रान्जलजों जों बिस्कुट सिनि जोङो लांना हैदों गाइखेर वान टाइम लांना हैदों बेजों जोंहा माने थोजासे सहाय खालायनो हानाय खेमथा गैथ'वा आरो प्रान्जलनाबो 25 थारिखनि उनावसो दरमा हाबो आरो जोंनाबो दा बिजनेसा बारा थिग नङा बेनि थाखायनो जोङो हैदों बिस्कुट सिनि सापात वान टाइम बायनानै गाइखेर बायनानै जोंखौ थोनलायनाङा जों बिनि एडभान्सखा नोंसोरसो सोलोंनांगौ दा दिनै आबसुनि नाम लायो मालाबा इउपिपिएलनि नाम लायो आरो मालाबा बिपिएफआ फैबा बिपिएफनि लोगो जालायगोन नोंसोर बायदि मानसिखौ बिदि बदनाम खालायग्रा मानसिखौ हान्थु खराय होनानै संख्रि साहा लोंहोबाय थानांगौ नोंसोरखौ सानसे होमबासो नोंसोरखौ मोजां गियान सोनो हागोन बेनि थाखायनो आङो खावलायो सोरबाया बुङो जुमाय लोंनायखौ गारदो जुमाय लोङा जोङो नोंसोरसो माने सिगारेट ड्राग्स सोबग्रा खोमा ओरैनो माने मानसिखौ रायफ्लायो नोंसोरो जोंथ' खोनायो माथो अनेकनो बेनि थाखायनो आङो खावलायो आंनि बुंनायावथ' गोरोन्थि जालांबायबो जानो हागौ आरो लाब्रा टाइपसो जादों लाब्रा टाइपबो जाखानांगोन मालाबा आरो सोलोंगासिनोसो नालाय रोंखायाबो आरो लेखा गोरोंफ्राथ' फोरोंहरा माथो लेखा गोरों मेरला दं माथो आबसुनाव माबा रायहरलाबायसो जाहा थाहा लिरनानै माबा गाज्रिसो खालामलाबायनो आरो नामा माथोखौ जोंना गाज्रि जायालै बायना बुंना हरबाबो खिदांबाबो खिदाङो जोङो बेनि थाखायनो आङो बयनिसिमबो खावलायहरो प्रमद बर'आ जियानो जाया मानो नों फैनो हायाबाबो आबसुनि मानसिखौ बुंहरनाय
आरो दिपेन बर'आथ' माने गामिफ्राव सोरबा बेमार सेमार जानाय सोरनिबा डाटा लानाय बबेथिं बान्दो होनांगौ बबेथिं बायदिसिना न' होनांगौ बिनि लिस्ट लानायाव मुखुब जानानै दं खोमा बेयाव फैनो हायाखै आरो ससियेल मिडियाफ्राव होनोबो बारा बर' जायगाफ्राव टावार थाया नालाय बेनि थाखायनो मालाबा नुस'हैया आरो बुंहरनोबो हास्लाबा बेनि थाखायनो आं खावलायो गुवाहाटियाव साख्रियाल एसोसिएसन दंनो साख्रियाल एसोसिएसनालाय माथोखौनो होआ माथो सहायखौनो होआ माथो एसेबां साख्रियालफोर दं गुवाहाटि बायदियाव बे एसोसिएसन दानायालाय मा इउपिपिएलनिफ्राय फैसा बिख्ल'नोसो दानाय ना हाग्रामानि समाव हाग्रामानाव फैसा लायनोसो दादों ना सरखारनाव बिनो आरो गावजों गाव साख्रियालफ्रा एसोसिएसन दं होनना बुंदों माथो खैफोद आफोदाव जोंलाय नुवानो माथो जेयानो जाया मानो एसोसिएसना दंमारोब्ला खौसे जालायनानै गुवाहाटियाव जेसेबां मालिकफोर दं जेसेबां साख्रियाल एसोसिएसन दं खौसे जानानै जाहाथे खैफोद आफोदाव सहाय खालाम मानो होनोब्ला जाय सुबुंफ्रा दिनै हाजिरा थुजिरा मावनानै जाग्रा बिथांमोनहाबो गावनि गथ' गथायखौ दिनै फोरोंदों हाजिरा मावनानै जुदि फोरोङालासिनो थानायमोनब्ला जोङो बुंनांगौ जेबो दरखार गैयामोन फोरोंदों बर' रावखौनो रायलायो फै बिसोरनि गथ' गथाया दिनै बर'खौनो रोङो मोजां मोजां ड्रेस गाननानै दिनै न' बाङा बुफायजादोंबाबो दिनै मोजां मोजां ड्रेस गाननानै दङ मुगैनाङा बै गुवाहाटियाव थानाय दै बारियाव थानाय लेथ्रा बारियाव थानाय बिसोरनि खाथियाव थांनानै लेथ्राथार बिसोरो हाजिरा मावनानै जाग्रा होननानै मुगैनाङा सानसे समाव जुदि गुवाहाटिनि रायजो राजाया बर' हारिखौ माने बदनामसो खालायदों सरकारिनि हायाव थानानै हाजोआव थानानै जुमाय फानना जानानै लाजिदों बे लाजिग्राया नोङो बेलेग जाथिनि माबा उफादि लानानै नों हारसा जानानै था बर' उफादि लानानै नों लाजिग्राया बिदिनो जोङो बर' हारिया रायजो जानानै देरबोबाय गिदिर गोलाव फोरोंबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आनो माबायदिमोन जोंनि खोनानायाव उपेन्द्र ब्रह्मनि न'आ उपेन्द्र ब्रह्मनि न'आव गोदो आखल आखुखौ जों माबायदि खोनादोंमोन जेब्ला दिल्लीयाव थांनाय समाव बिनि न'आव टेबोलानो गैयामोन मोजां मोजां माबाया बिसिनानो गैयामोन दिल्लीनिफ्राय थांनानै फैसान्दियावनो बिनि न' बांफ्राव टेबोल लांना हैबाय मोजां मोजां बैसां बानायना हैबाय न'फोरखौ खाफ्रायला हैबाय बेरा बानायबाय बेखौ लाजि फोनांदोंसो गैयि न'खराव मानो लांना हैखो जोंथ' खोनादोंना आबै आबौमोननि खोथानिफ्राय रायजाबावदों आबसुनि मानसिया माखासे मानसिया आंनि न'आवलाय मानो बिदि साजायलाबायखो गासिबो बिदिनो दंखायोबा आं होनबालाय आं आबसुनि लिडार जानो दरखारानो गैया लांफिन बिदिखौ आंनि न'आव बस्था आरो खामफ्लाय दं आं बेखौनो दोन आंनि न'आव बस्था खामफ्लायानो दं आरो आंनि न'आव बे टेबोल सेबोलानो गैया सियारानो गैया अबेनिफ्राय लाना फैखो आंखौ लाजि फोनांदों नोंसोरो लानानै थां बिदिबो थोनजानाय जादों आबसुनि मानसिफ्रा ओंखायनो दानि आबसुफ्रा सोलोंनांगौ अनेक दं आरो दिपेन बर'आथ' मा अबेयाव आन्दालन गाफेरनो मोनखो दे माबाखौ गाज्रि मोनबाथाय नोंसोरो माबाखौ सानसुमा खुंगुर बायदि नों खामानि मावनो हादों थां गाबोननो नोङो माबायाव बेनार गिदिर सिथाबनानै गुफुरखौ थाबैनो सोनांगौ होननानै नों क'क्राझाराव दरनाय थां अब्लासो नोंखौ बर' लिडार होननानै जों फोथायगोन दिपेन बर'खौ खैफोद आफोदाव आबसुनि सोद्रोमाफ्रा आबसुआ नायनांगोन सोरबा सरकारखौ आसा खालायनाङा राजनितिकआ मालायनि गलामसो सरकारनि गलामसो जाथिखौ फोथांनो हानाय पावारा थाया जाथिखौ सानसे समाव राजनितिकआ दंसबो खालायगोन बिनि थाखायनो आबसुआ अराय सम खैफोद आफोदाव सोरबा फाग्लाखौबो अननांगोन सोरबा सिखावखौबो अननांगोन सोरबा माने खैफोद आफोदाव अराय सम सोरबा लिडारा फैस्लाबनो हायाबाबोथ' सोरबा आबसुनि माबाफ्रा कर्मिफ्राथ' सहाय खालायनो हायो माथो होनो हायो रां रुफा होलायनाङा ना थाखा फैसा होलायनाङा माथो बिसोरजों अराय सम एसेबाबो खबर लाफै जोंथ' दिनै नुदों गुवाहाटि बायदियाव गिदिर गिदिर मिथिङाव माथो गुवाहाटिनि आबसुनो गुवाहाटिनि नैबे माबानो कमिटिनो बे उमुगनो होननानै जों बुहुत माने माखासे राजनितिक मिथिंफोराव खोनायो मालाय बे थाखानि एक्टिङावसो माने थाङो माथो खैफोदाव नुवानो माथो रावखौबो खैफोदाव माथो रावनि माबाखौ नुवा अबेबा मिथिङावसो नुलाबायो गुवाहाटि महानगरनि आबसुनि दैदेनगिरि उमुग गुवाहाटिनि उमुग होनना जों खोनायो
बिनि थाखायनो आङो खावलायो जेयानो जाया मानो गावजों गाव माने सोंखारिलायना मोजां नङा। बेफोरखौ ज्राब गारनानै जों खैफोदाव ज' जालायनानै जोङो हेफाजाब होनायासो खौसेथि। बिनि थाखायनो आङो जि टाइमाव मालाबाबो हास्लाबा बे नंगौ। आरो बर' हारिनि लिडारफ्रा हास्लाबमारा ओरै थांनाय ओरै फैनाय आरो थाखा फैसायावबो माखासे हास्लाबा। अबेबा थांनो लुगैबाबो गारि भारा सारि भारा थाया। बिनि थाखायनो आङो बयनावबो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। आरो प्रमदआथ' आंखौ गाज्रि मोनखागोन। जेबो नङा बे लिडार जायोबा बुंजाखागोन आरो बुंजानांगौबो आरो हजमबो थानांगोन। आरो दिपेन बर'आथ' लोगो मोनोबा हान्थु खरायनोसो हागौदां। नाथाय गुफुरनि खोथाखौ बुंबाय थायोबा आं अराय सम नोंखौ लोगो मोनबा आङो खुलुमबाय थागोन। मोनफ्रोमबो गुफुरखौ नोङो सोनो गुवाहाटियाव फैबा नोङो गुफुरनि बेनारखौ लानानै नोङो धरना हो। दिपेन बर'निसिम आं खावलायनाय। बिनि थाखायनो दिपेन बर' सारनिसिम आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा जकिं टाइप आरो लिडार जायोबा बुंजाखानो गोनां जायो। आरो बेफोरखौ हजम खालायनो हानायासो लिडार। आरो बेफोरखौ हजम खालायनो हायाबा लिडार जानानैबो लाबबो गैया। बिनि थाखायनो आङो दिपेन बर'निसिम जाहाथे इउ पिपलनिफ्राय हेफाजाब बिनानै एसेबाबो जाय न'खर सिफाय जादों बेफोरनो हेफाजाब होफैयो बेखौनो आं खावलायो। आरो जायफोर एनडिएफबिनि माखासे फुरायै नङाबाबो ससे खोनासंनो लुबैनायफोरनि थाखाय आङो उननि समाव आं खिथालांबाय थागोन। नाथाय आंनि बे रायजो राजानि सिगाङाव आंनि खुगानिफ्राय बुंदोंमोन आं मालायनि सायाव काउन्टार होबाय थाला होननानै। दिनै बायध'था थानो हाया। आरो प्रमद बर'जों आरो दिपेनखौ जोंहा बर'फ्रा बुंखानांगौ आरो बुंजाखानांगोनबो। आरो बुंजानो हानायासो लिडार, सौसिनो हानायासो लिडार नालाय। दिपेन बर'खौ जों नुखायो बे रायजानोबो हाग्रा मानसि, बुंजानोबो हानाय मानसि बियो। बिनि थाखाय बे मावलांनोबो हागोन बर'नि खामानिफोरखौ। ओंखायनो आङो खावलायो गुफुरखौ दिपेन बर'जों आरो प्रमदजों सोथारनांगौ दा बावैनो। खिन्थु हागोननो होननायखौ माने जोनोमनि उनाव जोनोम हांमा सुरनायखौ दाखालाम। बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय।